एसएसबी नि बानजायनायाव रायजो राजाफोरनि जिरायसालि आरो टयलेट बेखेवदों। दिनै एसएसबी नि बिजनियाव थानाय 54 नं बी कम्पानि आरो लाबदांगुरियाव थानाय एसएसबी नि 54 नं डी कम्पानिनि हेफाजाबजों सुग्रेंबारि बाजाराव जिरायसालि आरो भालागुरि जनकैलानगुदि फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय खिखरसालिखौ बेखेवना होयो। हादर रैखाथिजों लोगोसे एसएसबीआ रायजो राजाफोरनि थाखाय सुबुं सिबिथायनि खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिनै बेखेवनाय मोन्नैबो हाबाफारियावनो एसएसबी नि बिजनियाव थानाय मावख'नि अफिसार मनीष कुमार आरो भारतसुआ बाहागो लादों। वेटिंग शेड जो सुकरुंगबारी गांव वालों के लिए हमने बनाया है, ये उत्तरी पूर्वी क्षेत्र जो एक विशेष फंड मिलता है एसएसबी को, उसके द्वारा बनाया प्रोजेक्ट है। और समय समय पर ऐसे सिविक एक्शन प्रोग्राम वगैरह हमारे 54वीं बटालियन के द्वारा करवाया जाता है, जैसे मेडिकल एक्शन वगैरह। अभी आज ही हमारा एक गर्ल्स स्कूल में लबदानगुड़ी एरिया में भी गर्ल्स लड़कियों के लिए एक टॉयलेट ब्लॉक बनाया गया है। ऐसे पानबाड़ी एरिया में भी ऐसे ही वेटिंग शेड सेम ऐसे बनाया गया। ऐसे तो 54वीं वाहिनी समय समय पर ये गाँवों में विकास के लिए स्पेशल प्रोग्राम करवाती रहती है, सिविक एक्शन प्रोग्राम करवाती रहती है, और इसमें गाँव वालों का भी पूरा सहयोग है। थैंक यू। बाक्सा जिलार खारियाबिजनी मौजा गोबरधना थानार अंतर्गत आमार लाबदांगुरी पथार 54 एसएसबी तरफर पर आमार लाबदांगुरी पथार जनकल्याण प्राथमिक विद्यालय तरफर पर এটা টয়লেট और ইউৰিনেল ইয়াত মানে স্কুলত ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে মানে তেওঁলোকে আজি শুভ উদ্বোধন কৰে। और ये शुभ उद्বোधन करे केवल ये टयलेटे নহয়, आमार लाबदांगुरी मार्केटत तारपिछते विभिन्न स्कूलतो এইবিলাক अनुदान আগবঢ়াই আছে। আমি এটা অৱগত হৈছোঁ যে एसएसबी বা প্ৰশাসনে কেৱল যে দেশৰ কাৰণেই নহয়, তেওঁলোকে ৰাইজৰ লগতো সুন্দৰভাৱে চলা মিলা কৰি ৰাইজৰ লগত এটা সম্পৰ্ক ৰাখে। আৰু ৰাইজৰ যিবিলাক মানে অভাৱ অভিযোগ ৰাইজৰ ৰাজহুৱা অনুষ্ঠানত যেনে কমিউনিটি হল যেনে টয়লেট এনেকুৱা বহুত আমি দিয়া দেখা পাইছোঁ। আৰু সেইকাৰণে তেওঁলোকক এসএসবি তৰফক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু ইয়াত আজি বেজনীৰ পৰা তেওঁলোকৰ বিষয়ববীয়াসকল আহিছে, বিষয়ববীয়াসকল আহি ইয়াত অনুষ্ঠান কৰিছে। আমাৰ লাবদাংগুৰিৰ এসএসবি কেম্পৰ ইনচাৰ্জ মহোদয় আছে, গতিকে আমি ৰাইজৰ তৰফৰ পৰা তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। আকৌ যে তেওঁলোকে এনেকুৱা ৰাইজৰ লগত মিলা মিতি কৰি কিছুমান মানে অনুদান আগবঢ়ায় তাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। बरपेटा रोडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दाउला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।